सरकाराव फैयोब्ला बाथौनि खामानि मावगोन मा मा आं मावगोन खालि बाथौनिल' नङा बयबो धोरोमनि थाखाय आं खामानि मावगोन स्पेसियेलि बाथौखौ आं बुंबाय दिनै नोंथांमोननि प्रटेक्सननि बा जौगानायनि थाखाय जिखिनि प्रजेक्ट लानांगौ आं खालामना होगोन होनना बुंदों बेखिनि धोरोमनि सायाव मालाबा एसे गुलाय गुजाय जानो फैयो धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव जोंनि BPF पार्टियाव धोरोमखौ लानानै जेबो गुलाय गुजाय जाया आरो जाफेराखैबो आरो जानायबो नङा जों बयबो धर्मखौ समानै सनमान होयो BPF हान्जाया दुलाराय गुदि बाथौ आफादनि सानथामनि हाबाफारि लानानै जिथु खुंनाय मेल दिनै सेकेन्ड डे गाबोन जोबथा सान माने गाबोननो जोबगोन दा जेखिजाया आङो दहाय एसे आगोलावबो आङो बैहाय PBCA बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि जिथु सभा बेहाय थांदों आङो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आरो बेवहायबो फैनानै दुलाराय गुदि बाथौ आफादनि जिथु सानथामनि हाबाफारि लानानै लेंनाय जिथु सभा एबा कनफारेन्स बेहायबो थाफानो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो आङो बुंदों बे बाथौ सान जे बोसोराव खेबसे लकेल हलिडे जोङो मोनो बियो BPF सरकारनि समावनो जानाय होननानै आङो फोरमायदों आरो गुदि बाथौ आफादखौ फोथांनायनि बेलायाव जिखिनि सहाय खालामनांगौ देनां गभर्नमेन्ट फैबा आं खालामगोन होननानै खोथा होदों मथथे बाथौआ जाहैबाय बर'नि गुदि धोरोम हयथ' सोरबा ब्रह्म जानो हागौ सोरबा ख्रिस्टान जानो हागौ खिन्थु बर'नि गुबै आसल धर्मआ मा होनोब्ला बुंखानांगोन जे बाथौआनो बर'नि गुदि धोरोम होननानै दा जायखिजाया बेखिनियानो गोसोखौ मोजां मोनदों फैनानै बास आलादा मोनसे सोंथि XBLTनि आफादगिरि बिथांखौ नटिस हरनायनि सायाव बिथाङा नोंथांनि एगेन्स्ट जाम्बा बे जायलायालाय मा लिडारा सोर आङो सोरखौ प्रेसिडेन्ट दोनो सोरखौ सेक्रेटारि दोनो सोरखौ मा दोनो बे आं जाम्बालाय बेहा गैला बेहा सेस जोब्बाय XBLTनिफ्राय होखारबाय जों बेखौ जोब्बाय XBLTफोरखौ नायग्रा जत्न लाग्रा सोरखौ दोननांगौ दोननाङाया आंसो दोनो जायलाखौ आङो दोनदोंमोन दे नों दायथ' लादो होननानै आंसो खालामदोंमोन दा आं बोखारफिनबाय जोब्बाय बिजाथिनि आर'जलाइ गथायनाया माब्लासिम जोबथारगोन बिजाथिनि आर'जलाइ जिथु बे र' एसे टाइम दंबावो 15 थारिखसिम होदों जोङो दे